बे अजद सिखारबाय थादों बेनि सायाव नोंथाङा माबाफोर खेंफोरथि होनो गोनां नामा? हाग्रामा महिलारि सारा जुदि बेबायदि बुंमारदोंबा जे बिटिआर गोरोबथानि 1500 कौटिखौ माने बिटिआरनि बाहेरायाव हराखै होननानै बुङोबा बेयाव मोननै मोनथाम बाथ्रा बुंनांगौ दं। हाग्रामा महिलारि सारा बिटिसि सुक्तिनि सासे सिगनेटरि। बिटिसि सुक्तियाव 2003 मायथाइनिफ्रायनो बिथाङाबो बोसोरफ्रोमबो 100 कौटि करि मोनबोबाय थादों। दा 2020 मायथाइसिम बिथाङा बिटिसिनि चिफमोन आरो दा बिथाङा गोदानै चिफ। आं बिथांखौ बुंनो लुबैयो जे जेला बिटिसि सुक्तिया 2003आव जादोंमोन बै समावबोथ' बिटिसिनि बायजोआव बिएलटिफोर दङमोन। बिटिसिनि बायजोनि बर'फ्राबो बिटिसिनि सिगांनि आन्दलनाव गोग्गोमै बाहागो लादोंमोन। बे धेमाजि लखिमपुरानो जा, कार्बि आंलंआनो जा, गवालपारायानो जा, कामरुपआनो जा, नगावआनो जा, बङाइगावआनो जा, धुबुरीआनो जा, साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन। बे बोसोरफ्रोमबो 100 कौटि करि जे बिथाङा एकदम माने फ्लेक्सिबल मोनसे पेकेज सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनदोंमोन। बेनि बिसिबां कौटिखौ बिथाङा बिटिसिनि बायजोआव हरदों। साबसे एक्स बिएलटिनो बिथाङा बै 100 कौटिनि रांखौ बिटिसिनि बायजोआव हरदों। बिथाङा हराखै। दा प्रमद बर' सारनि 5 बोसोरा दिनै थांबाय। 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारि सारा बिटिआरनि सिएम जाफिनबाय। दा बिथांनि आखायावनो दङ। बिथाङा जुदि बिटिआरनि बायजोआव रांखौ हरनो जुदि हायोब्ला, हरनांगौ होननानै सानोब्ला बिथांखौ सोर हमथादों फालाय? बिथाङा हरनो हायो। मानो हरनो हाया जाखो? गुबुन फारसेथिं आं बुंनो लुबैदों जे जोंनि बिकेडब्लिउएससिआ बड'लेण्ड जे बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दिनै रायजो सरकारा जे हान्जाया सरकाराव दङ, जे राजखान्थि हान्जाया आसामाव रायजो खुंगासिनो दं, बिकेडब्लिउएससिखौबो बे हान्जायानो खुंगासिनो दं। इउपिपिएलआथ' बेयाव सरकाराव गैया, बिकेडब्लिउएससिआव। गतिके आसाम जेरैहाय जोंना बिटिआर सरकारा आसाम सरकारनिफ्राय जोङो एसअपिडि मोनो, एसअपिडि बाजेट बोसोरै मोनो, नङा होमबा? बे एसअपिडिया जोंनि बिटिआरनि 9 जिल्लानि थाखायसो। गतिके बै बिकेडब्लिउएससिआवबो एसअपिडि बायदि फान्ड आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना मोनलांनांगौमोन। जिहेतु बिकेडब्लिउएससिआव जे हान्जाया सरकार सामलायो, आसामावबो बे हान्जायानो सरकारखौ सामलायगासिनो दं। गतिके एसअपिडिखौ बिथांमोना बिनानै लांनांगौमोन, बिथांमोना दाबि खालामनानै लांनो हानांगौमोन। सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिनि कमिटमेन्टआ मामोन? बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाय। बे काउन्सिलखौ दानानै होनाय जाबाय। एडहक मोनसे कमिटि बा नमिनेटेड कमिटि मोनसे दानानै होनाय जाबाय। दा दिनै बेखौ सामलायनांगौआ, बाव फान्ड हरनांगौआ बे जाबाय आसाम सरकारनिसो। गतिके दिनै जुदि स्पेसियेल पेकेजनिफ्राय हाग्रामा महिलारि सारा हरनांगौ होननानै सानदोंबा बिथाङा हरथों। 1500 कौटिखौनो हरजोबो ना बिनि माखासेखौ हरो बिथाङासो बुजिगोन। गतिके दिनै बिथाङा थांखांनाय सरकारखौल' ब्लेम खालामबाय थानानै गावनि मावनांगौखौ बावलाङोबा बियो रायजो राजानि थाखाय मोजां जानाय नङा। आरो रायजो राजाया बे होमब्ला साननो गोनां बाथ्रा फैगोन जे बिथाङा गावनि जे टेनियर, दा नोङो बोसोरसे थांनोसैयानो, बोसोरबा टेनियर थायो, बोसोरसे थांनोसैयानो, आरो फाइनाल इयाराव रावबो बेखौ खोनासंनाय नङा। गतिके आखायाव बोसोरथाम दंबावो। जेखौ गेरेन्टि होनानै बिथाङा दिनै बिटिआरआव सरकाराव फैफिनदों, बे गेरेन्टिफोरखौ बिथाङा फुलफिल खालामथों। फुलफिल खालामनायजों लोगोसे इन एडिसन टु दिस बिथाङा जुदि बिकेडब्लिउएससिनो जोंनि बिटिआरनि फैसाखौ हरनो सानोबा हरनो हागोन बिथाङा। जोंहा रावहाबो बादा गैया, जोंहा बुंनांगौ गैया। खावलायनाया बेल'नो, बिथाङा दिनैहाय जिहेतु सरकाराव दङ आरो खुंथाय खान्थिनि माने हान्जाजों बिथाङा जोबोद क्ल'ज। बिकेडब्लिउएससिआवबो आसाम सरकारावबो जिहेतु मोनसे हान्जायानो सरकार खुंगासिनो दं। जोंनि बिटिआरआव जेरैबायदि एसअपिडि फैयो, बेयाव एसअपिडि नङाबाबो एनुवेल मोनसे फान्ड, एनुवेल मोनसे बाजेट जाहाथे हरो, बेखौसो आंहा खावलायनाय थागोन। 1500 कौटिनि जे पेकेज बे दासिमबो आबुं फैयाखै नामा बिदिब्ला? 1500 कौटिनि पेकेजआ जोंहा गोबां अनुस्थान प्रतिष्ठान बानायनो थाखायसो बे जिनिसखौ बानायनाय जादों। गोदो जेरैहाय बिटिसिआवहाय 100 कौटि मोनसे फ्लेक्सिबल फान्ड फैयोमोन, दिनैनि दिनाव बेबायदि नियम गैला। नोङो प्रजेक्टनि एगेन्स्टैसो बे जिनिसखौ हरो। जेरै बहाबा जुदि नार्सिं ट्रेनिं कलेज, जोंहा चिराङाव नोङो इन्सटिटिउट अफ मेनेजमेन्ट दिनै फैदों, बा गोबां बेबायदि जे अनुस्थान प्रतिष्ठान जोंनि माबायाव जे बाक्सा माबायाव उदालगुरियावहाय स्पर्ट्स एकाडेमिनि जे फान्ड,
माने मार्टियार्सफोरनि जे मिउजियाम सालबारियाव जे फैदों बेफोर गासिबो 1500 crore जे पेकेज बे पेकेजआवहाय माने प्रजेक्ट बानायनानै हरनायनि उनाव बे फान्डफ्रा दिनै फैबाय बे प्रजेक्ट बानायनाय समाव भारत सरकाराव बेखौ एप्रुभ जानो थाखाय बेखौ टाइम लादों बेयो UPPL नि टेन्योरनि समाव जायाखै किन्तु बे टेन्योरजों बाथ्रा गैया आल्टिमेटलि बियो पाब्लिक मानि बियो गभर्नमेन्टनि मानि माने पाब्लिक मानि बे पाब्लिक मानिया मा पाब्लिकनि थाखायनो जायखि सरकारानो फैया मानो बेखौ जाहाथे रायजो राजानि मोजांनि थाखाय बाहायो बे जिनिसखौसो माने जोङो साननांगौ बा बेनि थाखायसो मावनांगौ दिनै जोङो एकदम दायित्व गैथारै आं खोनादों नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिया बुंगासिनो जे प्रमद बर' बिथाङा 900 कोटि जालांनो हास्लाबजोबैखाय दिनै आं बेखौ फाउन्डेसन होगासिनो दं होननानै बिथाङा बुंनो नागिरदों बिथाङा धन्यबादसो होनांगौ प्रमद बर' बिथांखौ प्रमद बर' बिथाङा जेलानाखि BTR नि CM जादोंमोन बिथाङा 3000 कोटि लायबिलिटि गालांदों 3000 कोटि बाखि गालांदों सुख'नांगौ रिन गालांदों किन्तु दिनै प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि सारनो 900 कोटि सारप्लास गालांदों खामानि मावनो थाखाय बेनो डिफारेन्स हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर'नि गेजेराव ओंखायनो रायजो राजाजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'खौ थेंकिउसो होननांगौ जे आंथ' बेनो 3000 कोटिनि माने रिनसो गालांदों बाखिसो गालांदों दिनै प्रमद बर'आ आंनो 900 कोटि सारप्लास गालांबाय गतिके खामानि मावनो मोजां जायो जेब्ला प्रमद बर' सारा BTR नि दायित्वखौ लाजेनदोंमोन फार्स्ट फैसा गैया फार्स्ट फैसा गैयिखौथ' बार होदो माइनास जायफोर थिकादारफ्रा फैसा मोनोमोन सिबायफोर बाखि दंमोन रिन दङमोन लायबिलिटि दंमोन सामफ्रामबो होसोबोयो मानसिया माने थिकानि बिल मोनैनि सुइसाइड खालामलांगौलाय जालायलायबायमोन बै समाव दा बेखायनो बेफोर माने लेथ्रा मोनसे राजनितिखौ जों बावनांसिगौ मोनसे प्रग्रेसिभ पलिटिक्स गेलेनांसिगौ जोङो सिगांथिं नायनांसिगौ फार्स्टआव मा जालांबाय फिउचारनि थाखाय जों साननांसिगौ जोंहा नेक्स्ट जेनेरेसनखौ जों मोजाङै बोरै लांनो बेनि थाखायसो जों खामानि मावनांगौ खालि गावजों गाव ब्लेम होलायबाय थानानै सासेया सासेखौ ब्लेम होलायबाय थायोबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बा जोंनि बर' माहारिनि जेबो लाब जाया मोजां जाया बेखौनो BPF हान्जानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारनिसिम सिनियर हिसाबै आंहा खावलायनाय थाबाय जाहाथे बिथाङा मोनसे कनस्ट्राक्टिभ पलिटिक्सआव बेस्थ' जानानै थायो खालि सिगांनि बायदिनो बिदिनो जानला मेनला दायित्व गैयै खोथाफोरखौ जाहाथे बुङा बेखौनो खावलायहरनाय थाबाय नैबे 3 बोसोरारि जे UPPL नि जथुमा बेयाव गोबां जोङो थांखिफोर लादों बे थांखिफोरनि गेजेराव गाहायै मोनब्रै थांखिखौ रायजो राजाफोरनि मिथिहोनो थाखाय दिनैनि खौरांगिरि मेलखौ लिंनाय जादों गिबि थांखियानो जाहैबाय जोंनि UPPL नि संबिजित मथे मोनसे कमिटिया सेन्ट्रेल कमिटियानो जा डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटियानो जा बोसोरथामनि थाखाय थायो दा बोसोरथामा जोबनानै थांबाय 2022 मायथाइनिफ्राय 2025 सिम बे बोसोरथामा जोबनानै थांबाय गोदान सेन्ट्रेल कमिटि जोङो दानांगौमोन नाथाय आसाम बिसायख'थि थानायखाय एसेम्ब्लिनि बिसायख'थि थानायखाय जोङो बे गोजाम कमिटिखौ जोंनि डेलिगेट्सफ्रा नैबे 3 बोसोरारि कनफारेन्सनि गेजेरजों 6 दाननि थाखाय बेखौ एक्सटेनसन खालामनाय जाबाय होननानै थांखि लानाय जादों माखासे फिसा फिसौ सोलाय सोल' खालामनाय जादों बेनि गेजेराव जोंनि लाइमोन गांखंखौहाय एसे दाफामफिननानै जोंनि राकेश ब्रह्म बिथांखौ आगुनि EM आरो दानि MCLA राकेश ब्रह्मखौ आफादगिरि खालामनानै आरो फुकन लाहारि क'क्राझारनि जोंनि फुकन लाहारि बिथांखौ गाहाय नेहाथारि खालामनानै आरो जोंनि अल सान्थाल स्टुडेन्टस इउनियननि आगुनि आफादगिरि रिमान सरेनखौ गाहाय नेहाथारि फाथिनानै लाइमोन गांखंखौ दाफामनाय जादों जोंनि आइजो गांखंआव फिसा मोनसे सोलाय सोल' खालामनाय जादों आगुनि आफादगिरि जोंनि आब' प्रतिभा ब्रह्मआ बिथाङानो आफादगिरि जानानै दङ आगुनि गाहाय नेहाथारि मुर्शिदा बेगम बिथाङाबो गाहाय नेहाथारि जानानै दङ गोदान सासे गाहाय नेहाथारि लाबोनाय जादों जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेसन मेरिना लाहारि पटेल बिथांखौ गोदानै गाहाय नेहाथारि फाथिनाय जादों बेयो जाहैबाय जोंनि गिबि थांखि नैथि थांखियाव जोङो जे जोंनि आसामाव स्पेशल रिभिजननि गेजेरजों रोजा रोजा भटारफोरनि मुंखौहाय भटार तालिकानिफ्राय दाननायनि मोनसे जे कमप्लेन सोलिदों दा सोरबा थांनानै थानाय सुबुंखौनो थैबाय होननानै सासे मानसियानो 100 जन 200 जन मानसिनि मुङै जे कमप्लेन होदों बियो जोंनि सुबुं दारानि थाखाय मोजां नङा आरो जों जिहेतु जोंनि सुबुं दारा खान्थिखौ जोंनि आबै आबौमोना
जोंनि आगुनि जोलैफ्रा जोबोद नाजाथाबनानै ब्रिटिशनि सासननिफ्राय उदां खालामनानै भारतखौ मोनसे उदां हादोर हिसाबै गायसननानै सुबुं दारा हिसाबै जोङो गायसनदों। नोंथांमोना मिथिगौ जोंनि साउथ एशियायावहाय दिनै गोबां हादोरानो फेल्ड डेम'क्रेसि जाजोब्बाय, बिथांमोना साक्सेसफुल डेम'क्रेसि जानो हायाखै। जोंनि उसुङावनो दङ म्यानमार, बिथांमोना साक्सेसफुल जानो हायाखै। बांलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाल, भुटान रावबो जोंनि सोरगिदिं मोनसे साक्सेसफुल डेम'क्रेसि जानो हायाखै। खिन्थु जोङो भारतआ मोनसे साक्सेसफुल डेम'क्रेसि आरो डेम'क्रेसियाव उइदाउट राइट टु भट देयर इज न' डेम'क्रेसि। ओंखायनो बे राइट टु भटखौनो जुदि दाननानै होयोबा जोंनि सुबुं दारा जे खान्थि बेखौ माने गोग्गोमै आघात होनाय जागोन। बिनि थाखायनो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ खावलायदों जाहाथे नैबे स्पेशल रिभिजनाव सोरखौबा दिगदार होनो, सोरखौबा हारासास्ति होनो, सोरनिबा मुंखौ दाननो, थांनानै थानाय सुबुंखौनो थैबाय होननानै फोसावनो थाखाय जाहाथे खालामा, बेनि थाखाय जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानाव हांख्रायहरदों। आरो जोङो UPPLनि साफ्रोमबो मावथिफ्रा जाहाथे रावनिबो भटआ दानजाया बेनि थाखाय हाबा मावनो थाखाय जोङो दिनैहाय थांखि लादों। थामथि जोंनि क'क्राझारनि कारिगावआव दाखालिसो जे बर' आरो सान्थालनि गेजेराव भुल बुजाबुजिनि गेजेरजोंनो जा बा मोनसे आब्रुथि गैयै थासारिनि थाखाय दुखु गोनाङै सानै लाइमोना जिउ खहा जानो गोनां जाबाय। जोंना सिखना राजा बिस्मित होननाय सासे लाइमोन आरो जोंहा सुनिल मुर्मु होननाय सासे लाइमोन, सानैबो जे जिउ खहा जानांबाय, बियो जोबोद दुखु गोनां। गोबां बोसोर जोंनि ओनसोलाव बेबायदि दावराव दावसि जायाखैमोन। 2020 मायथाइयाव जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL हान्जानि सरकारनि समाव जोङो बावहाय गोजोनखौ गायसननो हाबायमोन। सासेबो बेबायदि सुबुं थैयाखैमोन, सानसेबो बेबायदि इन्टारनेट दाननाय होननाय माने सान गैलामोन। दाखालिसो क'क्राझाराव मोननै धोरोमारिनि गेजेराव दावराव दावसि जानानै सासे आइजोनि जिनाहारिखौ लानानै दावराव दावसि जानानै मस्जिदखौ हामला खालामहैलायनाय मोनसे थासारि जाबाय। दा बिनि सिगांबो जोंनि क'क्राझारनि सालाखाथियाव सोरबा मावइस्टआ बमा होफैबाय आरो बे मावइस्टखौ उनाव पुलिसआ गावथारबाय। दा बेबायदिनो गोबां दावराव दावसि जे दिनै UPPL सरकार गैयैनि उनावनो जानो हमदों। बिनि थाखाय जोंनि साफ्रोमबो UPPL हान्जानि मावथिफोरखौहाय रायजो राजानि गेजेराव सांग्रांथि लाबोनो, रायजो राजानि गेजेरावहाय बे बाथ्राफोरखौ बुंहैनो थाखाय दिनैहाय जोंनि जथुम्मानि गेजेरजों जोङो थांखि लादों। ब्रैथियाव जोंहा जिहेतु आसाम बिधान सभानि बिसायख'थिया फैगासिनो, बिधान सभानि बिसायख'थियाव BTCनि सिङाव आरो BTCनि बायजोआव गोग्गोमै बाहागो लानो थाखाय नैबे जथुम्मानि गेजेरजों जोङो थांखि दैखांदों। लोगोसेयै जोङो सोरजों लोगो जानानै बिसायख'थिखौ गेलेगोन बेनि थांखि लानायाव हेफाजाब होनो थाखाय जोङो मोनसे इम्पावार्ड कमिटि दादों। बे इम्पावार्ड कमिटिनि सोद्रोमा हिसाबै जोंनि UPPLनि गायसनगिरि आफादगिरि आरो दानि आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म सार, जोंनि रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी सार, जोंनि BTCनि लिडार अफ अपोजिसन श्री खाम्फा बरगयारी सार, जोंनि लक सभानि MP श्री जयन्त बसुमतारी सार आरो जोंनि BTC एसेम्ब्लिनि चिफ हुइप उइलसन हाजदा बिथां आरो जोंनि BTCLAनि आगुनि स्पिकार श्री खाथिराम बर' बिथांखौ जोङो सोद्रोमा हिसाबै सायख'नानै बे इम्पावार्ड कमिटिया गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों सावरायनानै UPPL हान्जाया सोरजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेयोबा गाहाम जागोन बेनि सायाव जोंनि हान्जाखौ मदद होनो थाखाय बे इम्पावार्ड कमिटिखौ दानानै जोंनि जथुम्माखौ दिनै मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो मुसलपुरावहाय फोजोबनानै फैबाय। आरो फिन खनसेबाव जोङो मुसलपुरबासि रायजो राजाफोरखौ, बाक्सा जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ, UPPL मावथिफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरनाय जाबाय। फेमिलि पलिटिक्स जे खौरां बिजोङाव फोसावबाय थानाय नुदों, जितु BTCनि गायखेर अनजालि बिसिखौ लानानै जितु फेमिलि पलिटिक्स सोलिगोन बे आयदाखौ लानानै जितु सावरायबाय थानायखौ नुनो मोनदों, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? फेमिलि पलिटिक्स जादों होननानै नोंथांमोननि खौरांगिरिफोरनिफ्रायसो जों मिथिदों। खौरां बिजोङावसो जों नुदों जे हाग्रामा महिलारि सारा फेमिलि पलिटिक्स गेलेदों होननानै। जोंनि UPPLनिफ्रायथ' जों दिनैसिम होनाखै। खिन्थु जुदि नोंथांमोन होननाय बायदि, खौरां बिजोङा होननाय बायदि जुदि फेमिलि पलिटिक्स बा डाइनास्टिक पलिटिक्स जोंनि बड'लेण्डआव जामारबायब्ला बे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय शुभ लक्षन नङा, मोजां नङा। जों रावबो डाइनास्टिक पलिटिक्स गेलेनो नाङा। जोङो सुबुं दारा खान्थिजों
बा जोङो रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय राजखान्थि गेलेनांगौ, रायजोखौ सेवा खालामनोनो जोङो राजखान्थि गेलेनांगौ। जोंनो गावनि फेमिलि बा गावनि डाइनास्टिखौहाय बांहोनो बा जौगाहोनो थाखाय जों राजखान्थि रावबो गेलेनो नाङा। बिटिसिआवहाय जुदि एसआरआ बन्द जायोबाथ' मोजां, बिथाङा दाखालि डिक्लेयार होबाय। खिन्थु जिहेतु एसआरआ इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया खुंनाय मोनसे प्रसेससो, बेखौ सोरबा चिफ, सोरबा सिएम, सोरबा प्राइम मिनिस्टारा बेखौ बन्द खालामनो हायो होननानै आं साना। आरो जुदि खालामनो हादोंबा जोङो एसआरनि डिरेक्टरखौ हाग्रामा महिलारि सारखौनो जोङो बुंगोन। जुदि बिटिआरनि मोनबा डिस्ट्रिक्टआव एसआरनि प्रसेसखौ बन्द खालामनो हामारबायबा एसआरनि डिरेक्टरा हाग्रामा महिलारि सारानो। लोगोफोर जोबोद जोबोद गोजोन्थों, नोंथांमोना दिनै जोंनि इउपिपिएलनि खौरां जे मेल बेयाव नोंथांमोना नुजाफैनो हादों, बेनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। जोङो दिनै जोंनि ब्रैथि 3 बोसोरारि जे जथुम्मा इउपिपिएलनि बेखौ जोङो बाक्सा जिल्लानि हेडक्वार्टार मुसलपुराव जोङो खुंफुंहैनो हाबाय। गिबियावनो मुसलपुर ओनसोलनि आरो बाक्सा जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम, जोंनि इउपिपिएलनि मावथि दैदेनगिरिफोरनिसिम, जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएल आरो डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ब्लक कमिटि इउपिपिएल, प्राइमारि कमिटि इउपिपिएल आरो बुथ कमिटि इउपिपिएल साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय आरो गोजोननाय बावहरबाय आरो खुलुमहरबाय।